ชื่อหนึ่งเด้อมาเนี่ยซาในโต๊ะเวลลากันथालिर बिलाइयाव जागोन लै गोथावसिन जानायनि आं लायगोन र' दा माबाखौ एलाय थालिर दालायावनो दङ दे लेमदो दे नारेङा दे मिस्टि बिहरदों नारें जानो नागिरदों नै दिनै जोंहा सान्दुं दुंनायनि दे लेमदो दे गोथाव जाथारनोसै एकदम बेयाव मा मा दं दुन्दिया दं सामब्राम गुफुर दं बानलु दं ओमफ्राय देनोसै ने बरिया गोथाव जाखाबाय बेथ' बुस्थुआ माबायदिथाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय फुल भिडिअ लाबोया जोबोद गोबाव जाबायमोन ओमफ्राय आं सानबाय मा सान्दुंबो दुंबायथ' जानोबो लुबैदोंथ' नारें जुमब्रा जानोसै न' खाथियावनो जोङो ओरैहाय मादै दङ बिनानाव दङ आयं दङ आनै दङ ओरैहाय गासिबो ओमफ्राय ओरैहाय नै एक्ट्रेसफोर दङ दिनैनि भिडिअआ जाहैबाय जानायनि नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर नै माबे दे बुंदो मामिया मेथाइ लाबोगोन ना लाबोआनो हा मिस्टि आंनो होगोन ना होआ होगोन नोंना मा नाम दे खिथादो सानैनाबो मा सासे खिथा मोजां खिथा दे ओमफ्राय नोंना मा थाखोआव फरायो क थाखो नोंहालाय ओमफ्राय मा रोंगौ फरायनो हो मा रोंगौ दे खिथा मा दे रोंजोबो ना रोंजोबा जानोसै उदुलिया जानांला नोंहा मोदोमा बांद्रायबाय नोंहा 85 केजि जाबायना जायाखै 85 जाखाबाय नोङो 85 केजि होनदों नामा सोरखौथो लांगोन आंखौसो सालायबाय माथो आयं जायब्रेंखौसो ना सोलायफिनबाय ना आयंखौबो लांगोन आंखौल' होमबालाय सोलायफिनबाय सुपार होमबालाय इसोरा गोजौ गाखोगोननो बार नांलांनायनि माबायदि ट्रेना नों नुबायना नुवाखै माबायदि जायो बेखौ दोनलांनायाव दे माबायदि खिन्थानाय ओमफ्राय गाखोनो मोनदों ना मोनाखै मानो बिदाखौ लाजियो सोरबा दिनैसो मोनजासिगोन गोथावथारनो एखमबा लायलायदों जोंहानो गारि लालायनानै जानाय लोंनायनि लाहार फाहार सोरना बे बिफांखौ दानफायोसो आं बारि गेजेराव रज'बा बारि गेजेराव बारि गेजेराव रज'बा दानफायोहां होनदां बिदिखौ रज'लाबायो क्या लाव क्या चाहिए ना मोदोमा देरद्रायबाय बारा दाजासे होनखादां बे उदैया लोथो जाबाय मिथिखा ओमफ्राय मेथाइयाबो बारा दाजाखा आय नोंहा बे खमराबो ओमफ्राय नै लोदो जाबायना Wow.
फैफै सालायो ए खौ जों फरायनाय नुबायना नुवाखै आंखौ नुबाय दानथावगोन ना दानथावालै बेखौ थालिर बिलाइयावसो जागोन जोंहा नारेंखौ थालिर बिलाइयाव थावसिन जायो साबैसेमोनलाय जों सासे साननाय साबा सय सात आठजोन लांफाजाथारा माथो लांगोन आरो जानो जाफानो मोना दै थाबाय था लारि लारि राननायखौ थोरलायदो आरो लाबो आं माबानो जाजायो जाबानो जाजायो नङा साइडजों हानानै ओरै सिख्लायनांगौमोन One, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 जासिगोनदां होमबा सुनांगोन ना इखौ दे लगायदो मोदोम जोब्बायलै गोथाव जाथारसिगोन एसेल'द्राय जाबायलै ने दाख्लै साननैसो जाबानो बुरजा मोनबाय अखा हाबायना अखा हाबाय थानायखाय माबायाखै संख्रि होखाबाय दि गोथाव ए नायनो बावदों आं नोंसोरखौ दे गोथाव माबायदि थाव ना थावा थावो गोथाव ना थावा दे मोजां खिथा ओइ गुफुरा गोखैसिन ओइ गोजायासो गोदै जागोन गोजाया गोथाव नों मा खनदों जावैनो दे देनां मोनजानायनि ओरै जादों नोंस्राबो मोखां दे नों बेखौ जादों बेखौ हरदों आंनो गारलाबायोमोन जायामोन दाना हायाव दोन हायाव गोलैगोन गाज्रि मोननांला दे गाइसफोर आं नै गामलायाव जानाय जानोसै गाज्रि दा मोनसै आं गामलायाव जानाय जानोसै गाइसफोर नै जानोसै जाबाय गोथाव ना थावा गोथाव दा गोथाव गोथाव नोंलाय माखौ मिनिखो सुप्रियालाय माबायदि मोनदों गोथाव गामब्लासो जानांगौमोन साला
साथाम दं खोमा लगायनानै जानो गोथाव जायो बिदियाबो गाज्रि नांगौ नारें जानायखौलाय होनालै यामि गोथाव थख्लिमोननिखासो ना हय नाहरगासिनो गावनिखौ जानायखाय दहायनो बेखौ जानाय नायदो बुरिया मा खालामगासिनो दं जाया बुरिया मा खालामगासिनो दं बिसोरनि आग्लायखो ना माखो बे मोनसेखौ जानोसै नामा बिसोरनि एसे होबाबो जायोलै बारा होजाया थालिर बिलाइयाव जानायनि मजायानो आलादा मा लोंनो सोंनायालाय नै बेखौ लोंगोन आङो खेब खेब लोंनायखौ लानोसै हामालै लोंनायखौ जानोसै द्राय खस बियो होनगोन दाना जाबाय आरो एसे जागोन खोमा बेखौ रानना होनोसै जाया होननानैथ' माबाखौ जालांसै नारें बायागौमानि मोनजाखालाबो गैखाला बायनानै जानांसिगोन मालाबा जाहैया इयावनो था लाया मेमब्रां ब्रां गन्थंआ नुवाखै बेसे लेथ्रा पेन्सिल गदों गामला लोंनाय दं आरो फिनिश गोथावमोन सोरबा सोरबा जानो लुगैलाखासिगोन बे सोर सोर जानो गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो सोर सोर नारें जायो माखौ आनारस आनारस बेखौबो मोजां जागौ
फुदो गेजेराव आखाइ थुइदा मालाय आदैना न' गोदाना नै बिराद समायना रमायना जाबाय कालार होजोबबाय नै बिराद मोजां समायबाय न'आ नैयाव सिलिं होथ'वाखै आरो ओरैहायबो दरजा बानायदों ओरै बैथिंजाय बैयावहाय दाउ दङ माबा माबि दाउ दङ तुर्की दाउफोर दं नामा नायगोन र' आं देखायगोन बेयावबो समायबाय मोजां दाउ नाया फै दाउ नायनोसै फै दाउ नायनो फै दाउ माखौ जोख्लायदों सोरखौ सेन्देलखौ आंलाय माला सेन्देल जोख्लायनाय फैदो र' खाया बिबारखौ खानो हामा होनदों बिबार बार नांगौ हाब नाङो लेखा फरायनाय मानसिफ्रा बिबारखौ खानो हामा हे मेदामनो खिथागोन आं बिबारखौ दाखा हामा औ नाय नों दा आं तुर्की दाउआ गिबायना हाबनायखाय जाफैयासै खोमा नोंसोर ओंखार बाब ओइथिंबो दङ ओइथिं गुफुर दङ जोला गोजासो खोमालै मानैया ने ओरैबो दङ नैबे गुफुर बे जोला गोजा ने मानैया जोआ गुफुर होनांला आथिं दंखायो मेरला गिबाय बिसोर हाबफैलाबायनायखौ दलद थालाय एनै ओरै होनांला ओरै जानाय नङा बिसोर खेबो ओइथिं आरो माबा दं करकनाथ होनोमोन नामा बेखौ करकनाथ ना मा होनोमोनलाय मा खाटारनाक नङालै मा करकनाथसो होनो करकनाथ बावलायलांबाय आं नामखौनो गिबायथ' ओंखारलायथ'लाय ओंखारथ' नैथिं थांबाय बेखौलाय मानो लानांगौ एथ' साइज थानायखौलाय जानला मोनलाथार बिसोरो जानला मोनला खालि बिसिना गेलेनायानो आदजाया बादजाया गोजा आबौजों रायफैजागोनलै नोंसोरो जाबाय खानांला सुफ्रिया फैदो जाबायना मेनला बेनो दाखोर जायोनो गारनाङा इयाव नोंसोर ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाखो हो दालि ओमफ्राय दालिजों दुन्दियाजों ओमफ्राय खोरदैजों ना गोथावथार माथो सानैखालि थप्पा मोनालाय बेदर गैया थप्पा मोना दिनै हाथायावनो ओंखामा जाबाय आबैया जादो खुरना होसिगोन आरो मालाय जादो नङाबा